आबेगे जोंनि सावरायनायाव जथेस्थ दावगाबाय बर'फोरनि जि मेगन गोसाफ्रा military secretary गोबां PPL ni lengan apa ini ada yang saya NDP progression ni home secretary ayah ini yang Muslim सुबुं गौमा बेयाव जे हाजार हाजार मानसिफोर बेनि प्रमाण आरो जों बेनिखायनो दिनै बे सुबुं गौमानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मोनसे आश्वास होनो लुबैदों जे नाजानाय भारत सरकारजों बर' इउनियन बे मोनथाम सावरायनाय लोगोसे NDP बर'फोरनि जि जेंना People Joint Action Committee for Modern Movement Chief Convener Pangelang Rakesh Boro बिथांखौ गावनि बिबुंथिजों दिनैनि जे जागायजेननाय बिबुंथि बे बिबुंथिखौ लाखिफैनो थाखाय आं बे समाव खावलायदों दिनै क'क्राझार चिरां गाहायै मोननै जिल्लानि रायजो राजाफोरखौ आरो आफादफोरखौ लानानै दिनै जोङो सिडलीनि कासिकत्रानि बे गेवलां फोथाराव सुबुं गौमा हाबाफारि खालामदों फैगौ 16 अक्ट'आव फिन बाक्सा उदालगुरिनि थाखाय जों उदालगुरियाव बे हाबाफारिखौ लादों जों बे हाबाफारिखौ मानो लानो गोनां जाखो गासैबो आयदानि सायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बिबुंथि लाखिगोन बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो जोबजासिम आब्रुथियै दिनैनि बे सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायदों बे समाव पिपल जॉइंट एक्शन कमिटि फर मडर्न मुभमेन्टनि चिफ कनभेनर पांगेलां राकेश बर' बिथांखौ गावनि सिनायथि लानायजों लोगोसे बिबुंथि लाखिनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायदों खेर बेथाय खालामनो षड़यन्त्र खालामनाय मानसिखौ सहाया बेखौ एक्सेप्ट खालामो जेरै गामिफ्राव गामिनि समाजफ्राव गामिनि समाज जायफ्राव गम खालामो बिथांमोनखौ गामिनिफ्राय जेरै बयकट खालामो जिहेतु आफादनि नियम नितिफोरखौ आफादखौ सिफायनो थाखाय आफादखौ बोखावनो थाखाय जि इउनियन टेरिटरि जाबाय बिनि सायाव लादाखा भारत सरकार बावैसो जम्मु काश्मीर आर्टिकल 370 फायनानै जम्मु काश्मीर बोखावनाय जि खामानि बेखौ वेलकाम खालामो बरायो आरो जों बेखौ खावलायदों भारत जम्मु काश्मीरावल' जम्मु काश्मीरयावनो केन्द्र जानानै जिरायथ'वालासिनो भारतहाय आलादा रायजो दाबिनानै आन्दलन बर'लेण्डआव कार्बि आंलंफ्राव त्रिपुरायाव जायफोर थागिबि बिथांमोना जे आलादा रायजो दाबि खालामो बे गासैबो फोरखौ भारत सरकारा जाहाथे मोनसे डिसिजन समाधान खालामनो जों खावलायदों आथिखालाव थाब सावरायनायनि माबा मोनसे मेसेज दं नामा भारत गभर्नमेन्टनिफ्राय आबसुनि मानव आफादगिरि प्रमोद बर' NDP प्रोग्रेसिवनि आफादगिरि गोविंद बसुमतारी सर लोगोसे सानसे समनि आबसुनि आफादगिरि राज्य सभानि MP MCA NDP नि दैदेनगिरिजों लोगोसे आबसुनि दैदेनगिरिफोर लोगोसे UPPS नि बिबानगिरिजों लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोन हारियाय दिनै बाथ्राफोर खोनासंनो फैनो हानाय दिनैनि दिनाव लकसभानि इलेक्सननि उनाव नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव जों लोगो मोनदों जों सानदोंमोन रायजो राजाखौ जोंनि बुब्लियाव जों लांफिना जोंनि पर्दा हिसाबै लादोंमोन जों सानदोंमोन जों सासे MP हरनानै दिल्ली दरबाराव बर'फोरनि बाथ्राखौ बुंहैगोन जोंनि